गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दा आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो होननानै ओंखारबोदों। आसलथे आङो नोंथांमोनजों सावरायगोनसो रायज्लायगोनसो। बे खोथाया जाहैबाय आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे खोथा सावरायनो होननानैसो बे भिडिअखौ खालामदों। दा बे खोथायानो जाहैबाय बैसागु बोथोर ना नोंथांमोन। मानोना बैसागु बोथोर फैगासिनो दं जोंहा बारा गोबाव गैला, सानथाम सानब्रैसोल'सै। दा बे बैसागो बोथोरा नोंथांमोननि थाखाय माबायदि जागोन आरो आंनि थाखाय माबायदि जागोन, बेनि थाखायनो बे खोथाखौ आङो सावरायनो नागिरदों। दा जोङो बैसागो बोथोर होननानै बुंब्लाथाय जोंनि मोनसे हारिमुवारि रंजाथाइ, बियो आबादजों सोमोन्दो गोनां। दा जोंहा बैसागो रंजाखांनायनि उनावनो जोंहा दैज्लां बोथोर फैसिगोन। जाय दैज्लाङाव जोङो जोंनि बोसोरसेमानिनि थाखाय नांगौ जानाय आदारफोरखौ जोङो खेथि खालामनायनि गेजेरजों बुथुमनानै लागोन, एन्जरफोर बायदि। दा बेयो जोंनिया बैसागोनि उननिफ्रायनो जोंहा जागायो। नै बैसागो अखा गोग्लैनाय लोगो लोगो जोंहा आबाद फोथाराव जोंहा माइ खोथिया फोसिगोन। जाय माइ खोथियाफोरखौ जोङो देरोबाथाय बिदिनो आसार सावनाव जोङो माइ गायनानै आबाद थिखांसिगोन आरो। दा बेनि सिगां सिगांनो जोंहा साखाफारा जाखानांसिगोन। दा साखाफारा जानायनि सिगांनो जोङो मोनसे रंजानानैबो लाग्रोनांगोन। जाय रंजानायखौ जोङो बैसागो बोथोराव रंजायो, नंगौना नोंथांमोन? दा बेनि सिगां सिगांनो जोङो मानसि रंजानायजों लोगोसे जोङो मोसौ मोसाफोरखौबो मान होयो। मोसौ मोसाफोरखौबो जों रेसपेक्ट खालामो। बेनि थाखायनो जों मोसौ मोसाफोरखौ जोङो थुखैयो दैमायाव लाङै लाङै ना। बेबायदिनो गोदोनि दिनावथ' जोंहा गोबां गाजा गोमजा खुंनाय हुदा दंमोन। आथिखालावसो गोबां खमायबाय। गोदो गोदाय जोंहा बैसागो बोथोराव मोसौ मोसाफोरखौ गोबां बेबायदिनो माला गानहोनानै लाव फान्थाव बायदिसिनानि माला बानायनानै गानहोनानै जों मोसौ मोसाफोरखौ थुखैनाय जायोमोन। दा आथिखालाव गोबां खम जाबाय। मानोना जोंहा मोसौआनो गैखालाबा, मोसौआनो जोबोद खमसै। दङ दंनाया जोंना, अब्लाबो जोंनिया मेइनलि जोङो मोसौजों हालेवनानै जोङो खेथि खालामनानै आथिखालाव बांसिनानो मा जाजोब्बाय, ट्रेक्टर जाजोब्बाय। बेनिखायनो जोङो मोसौ मोसाफोरखौ थुखैनायखौ एसे खम नुबोबाय। थारमाने खम जाबोखाबाय मोसौनि अनजिमायाबो। गोदो जेरैबायदि दंमोन दा आथिखालाव बेबायदि गैलिया। दा दङब्लाबो फियोब्लाबो जोंना बेलेग पारपसावसो फियो। बेखौ जोङो मोसौ गायफोरखौ फिनाय नुयो। आरो हालुवाफोरखौ फियोब्लाबो जों बिसोरजों माने हालुलिया, बेखौ जोङो कमार्सियेल पारपसाव जोङो माने गेदेर खालामनानै फानहरनाय बेबायदि पारपसावसो फिनाय जासै आरो। दानिया जेखियानो जादोला जोङो बैसागो बोथोरनि सोमोन्दै जों सावरायनो नागिरदों नालाय, फैदो जों सावरायदिनि। दा बैसागो बोथोर होनना बुङोब्लाथाय बैसागोखौथ' जोङो बर' माहारिजों लोगोसे गुबुन आसामाव थानाय थागिबि गोबां हारिफोर दङ, जायखौ आं बुंनो हाजोबा दा। जेरै आं बर' आरो असमिया बे मोननै हारिनि सायाव आं बुंगोन। माने गुबैयै बे मोननै हारियानो बे बैसागुखौ फालिखायो नालाय। दा जोङो बैसागुनि माने सैत मासनि जोबथा खालाराव जों मोसौ थुखैनाय जायो। 1 थारिखआव बेबायदिनो बाथौ सिबिनाय जायो बर' माहारिफ्रा। बाथौ सिबिनायजों लोगोसे गेदेर गोलावखौ मान होयो। बिदिनो 2 थारिखनिफ्राय जोङो बिदिनो मोसानाय मुसुरनाय बेबायदि प्रग्रामखौ लानाय जायो बैसागोनि 7 थारिखसिम। बेबायदिनो बैसागोनि 7 थारिखसिम बेबायदिनो मोसायै मोसायै मोसा मुसुर माने न' हाबनानै जों माखासे दाउदै माइरं बायदिसिना मागियो आरो। बे मागिनानै मोननाय जिखिनि मोननाय बेसादफोर, बेखौ जों माने ज' खालामनानै बिदिनो जौ सङो, जुमाय संनानै जौ संनानै माने ज' खाना जालायो। बे जाहैबाय मोनसे पिकनिक एबा खाना जानाय मोनसे खामानि आरो। बेबायदिनो मोनसे खाना जालायनाय जोंना मोनसे कालचार दङ। बेयो गोदोनिफ्रायनो जोंनियाव सोलिखादों। बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ। दा बेयो आथिखालाव जायाबो जानो हागौ। गोदोथ' फ्राय जायोमोन, नाथाय आथिखालाव गोबां खम जाबाय बेबायदिया। मानोना आथिखालाव खम जाखागोन। मानोना जोंनिया बेबायदि जालायाव जोंना एसे खम गोसो होयो दानिया। लागै नांगौ जायोब्ला गाव हारसिङै लोंगोन आरो बेलथायगोन, बुयै थैगोन। थेवबो बेबायदि ज' लोंला जाला खालामनाया दानिया आथिखालाव एसे खमसै आरो। दा जेखियानो जादोला बैसागो बोथोर आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौसो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों। जोङो गोदान बोथोर होननानै लोंनांगौ जानांगौ, ओरैबायदि लोंनांगौ। लोंनायनि थाखायनो जोङो बिमा बिफा बावजोबनांगौ, गावनि जिबनखौ माने फोजोबनानै लानांगौ। बेखौसो आं नोंथांमोननि थाखाय
बादा होनो नागिरदों माने रिकुवेस्ट खालामनो नागिरदों आङो नोंथांमोनखौ नोंथांमोना गोदान बोसोरनि मुङाव लों गोदान बोसोरनि मुङाव खाना जा नाथाय खाना जाखांनायनि उनाव गारि बाइक बायदिसिना सलायथां खालामनानै नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानानै दाला नोंथांमोन जोङो नंगौ जोङो गोदान बोसोरनि मुङाव रंजानांगौ गोदान बोसोरनि मुङाव जों खाना जानांगौ बेखौ जोङो फुरथि हिसाबै जों जाबाय लोंबाय नाथाय गाव गावनि गोसोखौ कन्ट्रलाव लाखि गाव गावखौ कन्ट्रल लाखिनायनि गेजेरजों गाव गावनि जि जिबन बेखौ बासायनानै लाखि नोंथाङा दि नोंथांनि बिमा बिफानि सासे फिसा बेखौ नोंथाङा बुजिनांगोन नङाब्ला नों थैनानै थाङोब्ला नोंथांनि बिमा बिफाया माबायदि दुखु जागोन दा जों गोबां समाव नुनो मोनो जानुवारिनि 1 थारिखआनो जा बेबायदिनो माखासे पारपस थायो जोंना खाना जानायनि जेरैहाय जानुवारिनि 1 थारिख बेबायदिनो बैसागु बेबायदिनो जोंना गोदान बोसोर बा माबा मोनसे पारपसफ्राव जों खाना जायो बायदिसिना जायो बेबायदि पार्टि जाखांनायनि उनाव दानि देरफुनाय सेंग्रा थिलिङाफ्रा ओरैबायदि रंजायो बाइक सलायो गारि सलायो एक्सिडेन्ट जानानै थैलाबायो दा बेबायदियाव जोंहा गोबां खहा जायो बर' हारिनि खहा जायो नोंथांनि बिमा बिफानि खहा जायो दा बेबायदि खालामबा जोंहा जोबोद उसुबिदा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों खाना जानायनि मुङाव नोंथाङा नोंथांनि जिबनखौ खोमानानै लानो नाङा खाना जा बेयो नंगौ खाना जाखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि न'आव मोजाङै थां मोजाङै थांनाय मोजाङै जिरायहै रेस्ट लाहै बेबायदि आरो दा खाना जानायनि मुङावदि नोंथांमोना खाना जाखांनानै गारि गुरि सलायथिंनांगौ गावजों गाव सौदावला सौदावलि एक्सिडेन्ट जालाबायनांगौ बेबायदिखौ आं लुबैयाखै मानोना जों बर' माहारि हिसाबै जोंहा गावनि हारिनि सायाव एसेब्लाबो अननाय थायो बेनिखायनो नोंथांमोना गावनि जिबनखौबो एसे सेभ खालामनो नाजादो लोङै जायै फुरथि खालाम नाथाय गावनि जिबन जोबजासिम नोंथांमोना फुरथि खालामा जाहाथे आं बेनि थाखाय नोंथांमोन बयखौबो रिकुवेस्ट खालामनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायबावनाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव आरो फैबाय थानाय बैसागो बोथोरनि जि गोदान बोसोर बेनि गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोननि बयनिसिमबो आरोबाव फिन जासिहरबावनानै आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय दा फोजोबनायनि सिगांनो आं नोंथांमोनखौ खावलायबावनो लुबैयो नोंथांमोना आंनि चेनेलनि गिबि नायजेनगिरिफ्रा अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो गुबुन भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना नायनो हायो गोजोन्थों नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं